Ini nih sih. Nih, jagober. Sisa ini video nya. Pu. Ini nih sih. Karbai. Nih. Mana फिसा मा साफा nih. ओंखाम जागासिनो ओमफ्राय नै थब्रा नांलायदो लोगोफोर. एन्जरा थब्रा नांलायदो. नै एन्जर मालिका जोंहा हायनाय एन्जर मालिक इयो जोंहानि फंबाय मा नाम मोनलै सानसुमा बसुमतारी एन्जर मालिक इयो मा आदार होयो एन्जरनो मा होयो दे खोन्थानाय नोङो मा होयो ओमफ्राय हाग्रा गोथां होयो गांसो नै मा होनो माबा सिङाव गन्द्रा सिङाव एसेखौ लेंहरनाय बाबु लेंहर एसेखौ नै लोगोफोर ओरैबायदि साफा खाना उदा गुफुर गोजा बेलेग कालार जायोना जायालै बेलेग कालारबो जायोना एन्जर गुफुरबो दङ एन्जर गुफुरा माला मालि नै ओरैबायदि माला मालि बागायदोना 100तानि बारा दङ होनदों ओरै गुदुं सिङावबो दङ ओमफ्राय नैबेखिनिया सायाव दोननाय एन्जर गुफुर जाबाय सेसायाबो गोबाङैनो दङ बायजोआवबो दङ खावसे ओमफ्राय नैबे गन्द्रायाव दङ ओंखाम होना दोनदो ओमफ्राय नैबे जाबाय गाब जादों बियो ओमफ्राय गुदुं सिङाव मानै दं गाब जादों खोमा नायो मासे नै बिमा नै मासेया ओमफ्राय गरं सिङाव फिसा गोरलै दंबावोनो ओइ जेखे मेजा खुरो नामा न'खैजाबो खुरनानै गोथौ खालामना लायो बाबुआ सेसाखौ हानहरनो नागिरदो हमनो ओरैहाय खोमोना गुबुलायो आरोना खोमोना गुबुलायदों फंबाया होसोबाय दं आं हमनो होदोंमोन नाथाय हमनो हायाखै ओरैबायदि बारो पात्ताखौनो मोना फिसाबाबो ओइ खारबाय हायाखै हमनो खारबायलै Nah. Enjoy ni bahan ni. Pundik ja, pundak ni ja ni. Ya. Jago lagi. Jom apa? Banyak ni, mana. Hai. Yang deh.